खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौ मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि मावनायखौ नुनो मोनदों। जायगायावनो लोगो लोगो रायजो राजाफोरनि बाथ्राखौ खोनासंदों आरो बिथांमोननि जेंनाखौ खोनासंदों आरो लोगो लोगोनो एक्सन लादों। नंगौ, बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि आरो बे हाबाफारिखौ बिथां MCLA अमर बसुमतारिया बुंथिना होदों जे थामहिनबा बिथाङा साबायखर बावदों आरो बिथाङा गोजोननाय मोनदों, जोबोद गोजोननायखौ फोरमायदों बिथां MCLA अमर बसुमतारिया। थामहिनबा बि सावरायग्रा बिथाङा बुंथिना होदों जे प्रमद बर'नि मोनसे हाबाफारि, जाय हाबाफारियाव लोगो लोगो एक्सन लादों। थामहिनबा जेंनाखौ खोनासंदों, बिथाङा मा जादों बे जेंनाखौ खोनासंदों आरो लोगो लोगोनो सलुसन दिहुनदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। आरो बेफोरबायदि हाबाफारिखौ मेंनाय गैया, जिरायनाय गैया, बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ हाबाफारिखौ मावबाय थादों होननानै बाथ्रा बुंदों बिथां MCLA अमर बसुमतारिया। थारैनो मख'नांगोन जे बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर', बै प्रमद बर'आ बे समाव मेंनाय गैया, जिरायनाय गैया, हाबाफारि मावबाय थादों, लोगो लोगो एक्सन खालामदों। थामहिनबा रायजो राजाफोरनि बाथ्राखौ खोनासंदों आरो लोगो लोगोनो एक्सन लादों, लोगो लोगोनो जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिथाङा आखायाव लादों। आरो बे बाथ्राखौ लानानैनो अमर बसुमतारिया साबायखर बावदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौ। जाय समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौ क'क्राझार बायदियाव आरो गुबुन गुबुन जायगाफोराव मेल मिटिंफोराव मोनहास'नो हाया, दा बिथांमोनखौ मोनहास'नो हायैखौ नोजोर बोनानै रायजो राजाफोरनि जे जेंनाखौ बुजिनो थाखाय खाथिसिनाव बा रायजो राजाफोरनि सेरसिनाव थांदों आरो बिथांमोननि बाथ्राखौ खोनासंदों। बिथांमोननि खाथियाव थांनानै प्रमद बर'आ मा जेंना जादों बे जेंनाखौ आबुङै फोरमायनो थाखाय जनता दरबार हाबाफारि लादों। आरो बे जनता दरबार हाबाफारिनि गेजेरजों लोगो लोगो बिथांमोननि गिबियाव जेंनाखौ खोनासंदों आरो जेंनाखौ खोनासंखांनायनि उनावनो एक्सन लादों बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। आरो बे बाथ्राखौ लानानै MCLA अमर बसुमतारिया जोबोद साबायखर बावदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौ। आरो बे समाव रायजो राजाफोरा गुबुन गुबुन जायगाफोराव प्रमद बर'खौ लोगो हमनो हायैया, थामहिनबा सम थोस्लाबा, आरो बे समाव रायजो राजाफोरनि थाखाय सम होदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। आरो बे समाव रायजो राजाफोरा खाथिसिनावनो, गावनि बियाबावनो, गावनि जायगायावनो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौ लोगो मोनगोन, बेयो जोबोदनो बाखनायजाथाव होननानै बाथ्रा बुंदों बिथां अमर बसुमतारि। आरो बिथाङा गावनि मोनसे बाथ्रा, थामहिनबा बिथांखौ मावफुं सोद्रोमा जाबाय नामा होननानै सोंथि खालामनायाव बिथाङा फिननाय होदों। बे समाव समाजारि बिजोङाव आरो मेडियायाव बे बाथ्राखौ आं मिन्थिदों, नाथाय दासिमबो अफिसियेल बाथ्रा मोनथियाखै होननानैबो बाथ्रा बुंथिदों बिथां अमर बसुमतारिया। जुदि आंखौ बे समाव मावफुं सोद्रोमा बानायोब्ला बा खालामोब्ला बे जोबोदनो आंनि थाखाय गोजोनथाव होननानै बाथ्रा बुंदों बिथां अमर बसुमतारिया। थारैनो मख'नांगोन जे बे समाव रायजो राजाफोरनि सेराव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ ओंखारबोदों, रायजो राजाफोरखौ बा रायजो राजाफोरनि खाथिसिनाव थानानै खामानि मावनो थाखाय बा बिथांमोननि जेंनाखौ मोनथिनो थाखाय बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ नुजाथिदों। आरो रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय साखाफारा जादों बिटिआर सरकारा। बे समाव नोंथाङा जुदि बा नोंथांमोनाबो जुदि जेंना दङब्ला नोंथांमोननि बियाबाव थांगासिनो दं बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। आरो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ थांनानै नोंथांमोननि जेंना आरो जेंगोनाखौ सुस्रांनो थाखाय थियारि जागोन। आरो बे समाव नोंथांमोनाबो साखाफारा जानानै था, नोंथांमोननि सोंथि आरो नोंथांमोननि आद्रा थानाय खामानिफोर मावफुंनो जुदि दङब्ला नोंथांमोनाबो थियारि जा। बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ नोंथांमोननि सेराव थांगोन आरो नोंथांमोननि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बे समाव थियारि बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। बे समाव नोंथांमोननो MCLA अमर बसुमतारिया बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। सिमबो खुलुमनाय जासिनाय थाबाय। दिनै नैबे 14 चिरांदुवार थावनि रुनिकाटायाव दिनै जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारआ दिनै पाब्लिकलि जाय समयसाफोर दं बेखौहाय रायलायदों। आरो बे रायलायनाया जोंनि थाखाय बा बिटिआरआव गोदान हाबाफारि होननानै जों साननानै लादों। थारमाने आं मैयाबो थादों, कुसुगावआवबो जोङो सावरायदों। अन दा स्पट डिसिसन, अन दा स्पट सलुसन, नैबे मोनसे मिजिंजों बिथाङा दिनै खामानिखौ मावदों। आं जिनोखि सावरायनाय
गोबां दिनै जोंनि ओनसोलाव जायगाफोराव जोङो सहैजोबा 365 डेजआव जोङो बेबायदि दैदेनगिरिखौ नागिरबाबो जोङो मोना आरो क'क्राझाराव थांबाबो रायजो राजा मिथिखागौ जे लोगोआनो मोना दिनैहाय बे एकदम गामि ओनसोलाव दिनै लोगो मोनदों रायजो राजाफ्रा जोबोद मोजां मोनदों जे गावनि इसुखौ दिनै बुंनो हादों आरो अन दा स्पट माखासे जेनोखि समस्या बे समस्याया दिनै सुफुंजानायनि लामायाव आरो जेनोखि प्रब्लेमफोर बेखौ सुफुंजागोन होननानै रायजो राजाखौ मिजिंथिदों आरो गोजोननाय मोनदों। स्पेसियेलि बेवहाय माखासे जेनोखि जोंनि कमिउनिटि गोबां जोंहा सानथालिनिफ्राय लानानै बेवहाय नेपालि ओमफ्राय सुत्रधर राजबंसि गासै आरो मुस्लिमफोर जोंनि बे गासै बिटिआरआव जेसेबां कमिउनिटि दं बिथांमोना दिनै गावबा गाव इसुखौ लानानै दिनैहाय फोरमायफैदों आरो बेफोरनि इसुनि सायावहाय दिनैहाय बांसिन बेस खालामनानै दिनै सावरायनाय जादों आरो जेनोखि जोंनि बे ओनसोलाव इडुकेसन सिस्टेम जिहेथु बिथाङा इडुकेसनाव बिराद इन्टारेस्टेड बेखौ बांसिन दिनै जेनोखि स्कुलनि समस्या बेयो बांसिन सावरायजानाय जादों आरो लामा दालां बान्दो बेखौथ' जेनोखि गभर्नमेन्ट सिस्टेम बेयाव बानायलांबाय थागोन आरो बानायलांबाय थादों बेखौ नुदों आरो अन दा स्पट माखासे फाइनाल डिसिसनखौ होजानायखौ आं नुदों आरो मोजां मोनदों। सार बिटिआर सरकारनि नोंथांखौ सासे इएम महरै सायख'दों होननानै खोनानो मोनदों सार। ओरैनोथ' आंबो दाख्लै मिडियायाव नुदों जेनेबा जामारबायोब्ला जोबोर गोजोननाय मोनदों आरो बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारखौ आं बाख्नायदों आरो दिनैसिम आं जेनेबा बेबायदि अफिसियेलि आं मिथिथ'वाखै खिन्थु आं मिडियायाव नुदों आरो बेखौ नुनानै आं जोबोद बांसिन गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों निस्सय मोजां खामानि मावलांनो हागोन आं बेखौ आसा आरो मिजिंथियो। गोजोन्थों।